सिगांथारावनो आंनि एसके बड'ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबावनाय थाबाय। दायो निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआव दायो बिटिआरनि मानगोनां सिमा सुफानि दङ। बिथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों नुलांगोन नायलांबाय थागोन आरोना। दा नायनानै लादोंलै लोगोफोर सारा सफैबाय आरोना। आरो बेजों लोगोसे जोंनि एक्ट्रिस नं सिडि समस्टिनि एमएलए साराबो दंफैयो नै। दायो मोसानानै बरायदों। दायो निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआव बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा जौस्राङाव गाखोबाय। दायो बिथाङा दसे उननि गेजेरावनो गावनि बिबुंथिखौ होगोन। अब्ला नेनानै थादो लोगोफोर, सारा रायजो राजानि बागै मा मेसेज होलाङो जों दसेनि उनावनो जों सारनिफ्राय बेसेन गोसा बिबुंथिखौ जों खोनानो मोनगोन। अब्ला नेनानै थादो लोगोफोर। दायो सारखौ रिसिपसन कमिटिनिफ्राय आर'नाइ सोनानै बरायदों। बेबायदिनो दाब दाब जायगानि रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआव फैनानै बाहागो लाफैदों। नायनानै लादो लोगोफोरनै, बेबायदिनो गोबांथार रायजो राजाफोरा सारियाव जिरायनानै दङ। नायलांनो हागोन लोगोफोरनै, गोबांथार रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै बेफोरबायदि गावबा गावनि सियारफोराव जिरायनानैहाय नेनानै दङ। दायो बे प्रग्रामखौ बाजै मेरि बाग्लारिया दोंसे मेथाइ खननायजों बेखेवनानै होसिगोन। अब्ला खोनासंनानै लादो लोगोफोर, बाजैया मा रोखोम मेथाइ खनलाङो। आरो बे मेथाइनि उनाव सुपार डान्सार मासुम नार्जारि नानिया मोसानानै दिन्थिफुंबावसिगोन। नायनानै लादो लोगोफोर। बे समाव बाहागो लानो हानाय साफ्रोमनोबो आङो गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरबाय। बर' हारियाव अराय सम गोख्रों जानानै थानांगोन। मालाबाफोर बर' हारिया मुलुगनि जौगासार माहारि बायदि आमेरिका लन्डनफोरनि बायदि जौगानाय माहारि जानो हायोब्ला बै समाव जानो हागौ आफादफोरनि गोनांथिया खम जागोन। नाथाय जि समसिम बर' हारियाव रांखान्थिनि जेंना थागोन, समाजखान्थिनि जेंना थागोन, सोलोंथाइनि जेंना थागोन, जेसेबां बर' हारिया रैखाथि गोनां थासारि मोननाय नङा, बैफोरबायदि समसिम बर' हारियाव अराय सम एबसुनि गोनांथिया थाबाय थागोन। दा मानगोनां रायजोफोर, बर'आ हारि हिसाबै थांना थानो थाखाय गोलाव सोमावसारबोबाय, मोनथाम एकर्ड जाबाय।
साहित्य सभानि सोमावसारनायनि उनावनो हांखोनि एबसुनि सोमावसारनाय एनडिपि बिएलटि गुबुन गुबुन नाम लानानै सोमावसारबोनानै जोंहा गोबां सुबुङा जिउ गोमाबाय, गोबाङानो माखासे दुखु खैफोद सातजालानि संसार जानांबाय। दिनैसिमबो बै थासारिनिफ्राय बर' हारिया नांगौ बायदि उदां जानो हायाखै। दा नंखायनो नैबे समाबो बर' हारिनि रंजा बाजानायनि सम नङा। हारिखौ दानो होननानै गोलाव समाव जों जिहेतु जोंनि हारिनि माखासे सुबुंफोरखौ दिनै सेक्रिफाइस खालामहोबाय, बै जिउनि बेसेन, बै थैनि बेसेनखौ जोङो बुजिनानै दिनै थांनानै थानाय साफ्रोमबो बर' फिसाया गोग्गो जानांगोन, गुन गोनां जानांगोन, रोंखा राखा जानांगोन आरो हारि जौगानायनि खामानियाव बयबो गावबा गावखौनो जोङो बाउसोमनो हानाय जानांगोन। दा बेनिखायनो राजखान्थियाव फैदोंब्लाबो आंनि साननाय हनाया अराय सम हारिनि फारसे जि मोनसे गोलाव समनि सिन्ताजों जोङो फैदों बेखौ अराय सम आङो लांबाय थागोन। दिनै सरकाराव फैनाया जोङो बोसोरसे जानोसै, नाथाय कभिड जि मोनसे कर'ना बेराम जाबाय, दा बेनि थाखाय खामानिफोरखौ मोजां मावनो हायाखै। मोनथाम इलेक्सन बारलांबाय, दिनै थाङै थाङै मोनसे मोजां सम जोङो लासैनो मोननो हादों। दा बे समाव जोंनि गोरोबथानि बायदियै एनडिपिनि जेसेबां सेंग्राफोर दङमोन जोंहा, बिथांमोना रिहेबिलिटेसन मोननांगौ। मैया जों दाख्लैजों 2700 जननो बेनिख्रुइ बांसिननो रिहेबिलिटेसन होनाय जादों। केसफोरा उइथ्र' जाजोबनांगौ, बेनि थाखाय खनले खनले गभर्नमेन्टजों रायलायनानै माखासे केसखौ बोखारनाय जादों। दायो मिलिटारि पेरामिलिटारियाव साख्रि मोननांगौ, बेनि थाखाय ट्रेनिं होबाय थानाय जादों। दा जिफोरा नांबोबाय, जायफ्रा सेक्रिफाइस खालामबोबाय, बिसोरनि न'खर संसारफोरखौ जोङो बयबो मोजाङै नायनानै होनांगोन, जों नायलायलायनांगोन। दा जायफ्रा नांनो ओंखारदोंमोन, हारि दानो ओंखारदोंमोन, बे जोहोलावफ्राबो बिबान थाबाय जे दिनै सोमावसारनाया जोबनायनि उनाव जोङो हारिखौ दानायनि थाखाय, न'खरखौ दानायनि थाखाय, गावखौ दानायनि थाखाय जों बयबो खामानि मावनांगोन। जोङो जौ जुवा ड्राग्सफोरखौ जोङो जायगा होनो मोननाय नङा। दिनै जोंनि ओनसोलाव गोबां ड्राग्सआ बारायदों। उन्दै उन्दै गथ'फ्रा स्कुल कलेजनि गथ'फ्रा ड्राग्स जानानै गोबां थासारिफ्रा गाज्रि जादों। दा सरकार हिसाबै गंथाम जोङो रिहेबिलिटेसन सेन्टार बानायनो सानदों, जायफोर माने बेबायदि बांद्राय जौ लोंग्रा, बांद्राय ड्राग्स जाग्रा बेफोरखौ लांनानै ट्रिटमेन्ट खालामनो हानायनि माखासे बेबस्थाखौ जोङो आखायाव लादों। दा सरकार हिसाबै जि खामानिखौ मावनांगौ, रांखान्थि जौगानो, समाज जौगानो, बेफोर खामानिखौ मावनो थाखाय जोङो माखासे हाबाफारि रनसायदों। जोंनि मानसिफ्रा गोबाङानो लेखा फरायनायाव आसखान्दा जादों। दा बिसोरो साख्रि बाख्रि मोननो हानाय जायफोरा जग्य गैया, बिसोरो न'खरावनो थानानै रां खामायनो हानायनि दाउ अमा फिसिनायनि माखासे आसनिखौ जों लादों। 30,000 मानसिफ्रा बोसोरथामनि गेजेराव अमा फिसिनो हानाय मोनसे स्किम लादों जोङो, पिग मिशन होननानै, जेराव 2000 कौटि रां खरस खालामनाय जागोन आरो बेवहाय 30,000 न'खरा बेवहाय अमा फिसिनो हानायनि बेबस्थाखौ खालामना होनाय जागोन। 15,000 आइजोफ्रा फैगौ बोसोरनैनि गेजेराव जि दानायनि आसनिखौ मोनगोन आरो देग्लायनो 2500 आइजोफोरनो जोङो जि दानो थाखाय ट्रेनिं आरो मेसिनफोरखौ होनो नागिरदों, जाहाथे जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा माखासे दानाय लुनायजों रां खामायनो हायो। आङो इलेक्सननि सिगाङाव जोंनि मानसिफ्रा रायलायदोंमोन, जों आइजोफोरनो माने 70,000 रां माने थ्रु NRLM SRLM होनो हायो होननानै। आं नायबाय, होनो हायो, नाथाय हारसिंनो 50,000 70,000 होबाबो जोंनि गोबां मानसिफ्रा मावनानै जानो हानाय माखासे आदब खायदाफ्रा गैया। दा ओंखायनो जोङो ग्रुप बानायनानै बे आइजोफोरनो माखासे बेनिफिसियारि स्किमनि गेजेरजों जेसेबां होनांगौ बेखौ होनानै दानाय लुनाय, दाउ फिसिनाय, अमा फिसिनाय माखासे आसनिफोरखौ जोङो होनो आखायाव लादों। दा बेफोर आसनिफोरा रेडि जाजोब्बाय। फैगौ 15 तारिखआव जोङो माखासे एनाउन्स खालामगोन। प्राय 1 लाख मानसिफ्रा मावना जानो हानाय राहा लामा बरननांगौ होननानै जों सावरायदोंमोन आरो बियो जोबथा मोनसे अबस्थायाव सफैबाय। जोङो 15 तारिखनिफ्राय बे प्रग्रामखौ लॉन्च खालामनानै गोबां जोंनि रुरेल लेभेलफ्राव, गामिफ्राव
जोंनि गामिफोरखौ ट्रेनिं होनाय हाबाफारिफोरखौ लागोन। जों हास्थायदों मोनफ्रोमबो गामियानो आदर्शनि गामि जानांगोन। मोनफ्रोमबो गामियाव दै मोनलोंनांगोन। मोनफ्रोमबो गामिनि लामाया मोजां जानांगोन। गुदि फरायसालि गेजेर फरायसालिया मोजां जानांगोन। आरो सरकाराव थांनानै आं जेखौ नुबाय थांनाय 17 बोसोराव स्कुलफोरखौ फाहामैनि थाखाय गोदान स्कुल लुयैनि थाखाय जोंनि स्कुलफोरनि अबस्थाया मोजां नङा। स्कुला प्रभिन्सियेलाइज जानांगोन। जोङो स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय माखासे हाबाफारि आखायाव लादों। मेडिकेल कलेज गंसे गोदानै तामुलपुराव जाबाय। दिनै चिराङावबो मेडिकेल कलेज जाबावगोन। नाथाय बिनि सिगाङावनो फैगौ 23 तारिखनि गेजेराव जोङो मोनसे प्राइभेट नार्सिं कलेज जोङो चिरां जिल्लानि बबेबा मोनसे जायगायाव गायसनबावनो नागिरदों। प्राइभेट नार्सिं कलेज मोनसे चेन्नाइनि ग्रुपजों लोगो नांनानै। बिजनीआव जोङो सिभिल सार्भिस कोचिं होनो हानाय 15 कोटी थाखानि मोनसे इन्स्टिट्यूशन गायसननो नागिरदों। जायफोर बेंकआव साख्रि लागोन, रेलवेआव साख्रि लागोन, सिभिल सार्वेन्ट जानो नागिरदों, आईएएस आईपीएस बिसोरखौ जोङो अनलाइन अफलाइन ट्रेनिं होनो थाखाय बिजनीआव मोनसे सेन्टार गायसननो नागिरदों। कमसे कम 10टा आईटीआई जों गायसनबावनो सानदों। जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा माखासे स्किल ट्रेनिंफोरखौ लानो हायो, कर्सफोरखौ लानो हायो। जायफोरा दिनै आईटीआई फरायदों बिसोरनि थाखाय गोबां साख्रि दङ। बै समाव जोङो हारि जौगानायनि खामानिखौ बयबो मावनांगोन। दा नंखायनो बिटिआर सरकारा 100% गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि थाखाय खामानियाव फैयो। बे सिस्टेमखौ जों खालामनो नाजादों। बुंनांगौ गोबां खोथा दङ। आंनि सिगाङाव लिडारफ्रा खावलायदों जे ओरै बर' बाजार आरो निसिमा ब्लकआ मोनसेयानो जाना दङ। ब्लकखौ निसिमायाव लाबोनांगौ। बेखौ जोङो नैबे सप्तायावनो आसाम सरकारनियाव लिरहरगोन जे ब्लकखौ निसिमायाव जाहाथे थाबैनो खालामनो हायो। कलेज मोनसे मडेल कलेज मोनफ्रोमबो समस्तियाव जागोन। दा बे मडेल कलेजखौ गायसननो थाखाय जोङो मोनसे सम लानानै आसाम सरकारनिफ्राय जेब्ला सेंसन जागोन लोगो गायसनगोन। आरो मोनफ्रोमबो समस्तियाव मोनसे स्टेडियाम जागोन। दिनै जोंहा जोंनि लाइमोनफ्रा फुटबल गेलेनाय गुबुन गेलेनायाव जोबोद आखा फाखा। दा बेखौ जोङो स्पर्ट्सखौ गेलेनायखौ जुदि मोजाङै सुबिदा होनो हायोब्ला बेजोंबो जोंनि गोबां लाइमोनफ्रा सोलिनो हागोन, जानो हागोन। दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर स्पर्ट्स कालचार गासैखौबो जोङो गोसो होनो सानदों। साब डिभिजन 10टायाव 10टा मिउजिक स्कुल जोङो गभर्नमेन्टनिफ्राय खुलिनो सानदों। जाहाथे सोरबा मेथाइ खननाय, मोसानाय, मुसुरनाय बेखौ मोजाङै लानो हायो। आरो गेलेनायनि गेजेराव फुटबलल' नङालासिनो लं टेनिस, टेबल टेनिस जि दङ गासैबो गेलेनायखौ मोनफ्रोमबो एरियायाव जोङो लाबोनो सानदों। आरो फैगौ जानुवारि मासाव फार्स्ट जोङो फुटबल लिग खुंनो नागिरदों। सारा भारताव थानाय काउन्सिलफोरखौ ज' खालामनानै जोङो मोनसे फुटबल लिग खुंनो नागिरदों। मानोना जोंनि काउन्सिलफोरनि गेलेग्राफ्रा नेशनेल लेभेलाव रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय गेलेनो थाखाय पार्टिसिपेट खालामनो जायगा मोना। दा नंखायनो जोङो काउन्सिल फुटबल लिग मोनसे खालामनो सानदों। आरो नोंथांमोननो आङो दिनै फैनायनि मोनसे आरोबाव जाहोना नैबे लामाया सापागुरिनिफ्राय मालिबिटासिम 46 किल'मिटार आसाम मालायाव अलरेडि सेंसन जानानै दङ। बे लामाया गुवार जागोन, जोबोद मोजां जागोन। नाथाय माखासे हा हुनि फिसा उसुबिदा नुजानानै बे लामाखौ बानायनो हायाखै। दा मानगोनां रायजोफोर आं बयखौबो खावलायगोन जे लामाखौ मोजां खालामनो हायोब्ला, कमिउनिकेशना मोजां जायोब्ला जोंनि ओनसोला थाबैनो जौगानो हायो। दा नंखायनो बे लामाखौ थाबैनो जानायाव नोंथांमोनाबो मदद होनांगोन। लामाया जेला जागोन ट्राकफोरा एकदम डाइरेक्ट जोंहा खैला मैलाल' नङा, जेसेबां जे मालिबिटासिम लामाफ्रा मोजां जायोबा ट्राकफोरा हाबनो हागोन। गय फाननाय, फाथो फाननाय, माइरं दैरं माने माइ फाननाय बायदिसिना हान्था मेलाफ्रा मोजां जागोन। दा नंखायनो बे लामाखौ जाहाथे थाबनो जानायाव नोंथांमोना मदद होयो। इयुनाव फैनानै मोजां रायज्लायबावगोन। दा आं गोलाव बाथ्रा बुंला। निसिमा ओनसोलनि आइ आफा रायजो राजाया बयबो आलो गोजोनै थानो हाथों। अबंलावरिया इसोरा बयबो अनथों। गोदान बोसोर फैगासिनो दङ। गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। क्रिसमास फैगासिनो दङ। क्रिसमासनिबो गाहाम हामलायनायखौ आङो नोंथांमोननो बावहरनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।